इरान आरो आमेरिकानि गेजेराव जि दावहा जाथारहां मोनसे थासारि बे एसे होल्ड जानाय बायदि जों नुनो मोनदों। लोगोफोर नोंथांमोना नुगोन बावैसो सिगां डनाल्ड ट्राम्पआ जाबायदि वार्निं होदोंमोन जे इराना जोबोर थाबैनो गोदान माने लिडार मोननो थांगासिनो दं, गोदान लिडारशिप मोननो थांगासिनो दङ। नाथाय बे एटाक खालामगोन होननाय बा वार्निं होनायजों लोगोसे बे एटाकआ दासिम जायाखै। मानो बेबायदि होल्ड खालामदों मिथिया। नाथाय साननै सिगां मोनसे खौरां ओंखारदोंमोन जे आमेरिकाया मोनथाम बेसनिफ्राय आमेरिकानि मोनथाम बेस, मोनसेया जाबाय अल उदेद एयारबेस, अल आसाद एयारबेस आरो गुबुन गुबुन बेबायदि कुवेत, इराक आरो काटारनिफ्राय माखासे F-16 आरो F-35 बिरबोनानै बर्डारसिम सफैबायमोन। नाथाय हरखाब डनाल्ड ट्राम्प बिथाङा बेखौ फिन माने होल्ड खालामफिनदों, बे एटाकखौ फिन होल्ड खालामफिननायखौ नुनो मोनदों। मा जाहोननि थाखाय बेबायदि होल्ड खालामदों बेखौथ' जोङो माखासे जुदि इन्टारनेशनेल मिडियाफोराव नायोबा नुदों मोनबा सयतासो पइन्ट बा बिनिख्रुइ बांसिन पइन्टफोरखौ जों नुनो मोनदों। बिनि मोननैसो पइन्टखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन। बबेखानि बै मिडियाफोरखौ नोंथांमोना थांनानै नायबाबो नुगोन जे मा जाहोननि थाखाय बेबादि एटाकखौ खालामाखै, मानो बिखौ होल्ड खालामफिनदों, पज खालामफिनदों। एटाकखौ खालामनाय नङा बेबायदि बुङाखै, नाथाय दाबो वार्निं होगासिनो थादों जे इराना थाबैनो गोदान लिडारशिप मोननो थांगासिनो दङ। आयातुल्लाह आली खामेनेइनि जि लाइफ टाइम बा लाइफ स्पेन बियो बारा गोबाव गैलिया, बे जोबोर थाबैनो बे गादिनिफ्राय ओंखारनांसिगोन। थांनाय 35-36 बोसोराव आयातुल्लाह आली खामेनेयानो बेनि लिडारशिपखौ लानानै दङ। डेट मिन्स इरानखौ इस्लामिक रुलजों सासन खालामगासिनो थादों। आरो डनाल्ड ट्राम्पआ बुंनाय बादिब्ला इरानाव अत्याचारनि जेबो जोबनाय गैया। बिनि सिगां आं मोनसे नोंथांमोननो गिलु बालु खौरांखौ होनो सानदों। बे गिलु बालु खौराङा जाहैबाय मा, इराना निउज मिडियायाव नुनाय बादिबा कनफार्मथ' नङा, नाथाय जाबायदि नुदों भिडिअ फुटेजबो नुनो मोनदों, बे जाहैबाय मा ICBM इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल। इराना ICBM टेस्ट खालामदों। ICBM होननाय लोगो लोगो नोंथांमोना गोसोआव लाखि, ICBMनि जि गोख्रैथि ना खारथाय जि गोहो, बेयो साधारन हाइपारसनिक मिसाइलखौनो बुं, गुबुन गुबुन मिसाइलखौनो बुं, बेनिख्रुइ जोबोर गोजौआव जायो। बेनि स्पिडा प्राय 1 सेकेन्डआव 6 किल'मिटारनि सायाव जाखागोन, 6, 7, 8, 9 बिनि गेजेराव जागोन आरो। स' एसेबां गोख्रैथिनि मोनसे इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल इराना रासियानि साइबेरियासिम माने गावहरनानै टेस्ट नायदों, बेबादि खौरां नुनो मोनदों। बेनि ओंथिया मा, जे मिथिनो मोननाय बादिब्ला बे मिसाइलनि जानो हाथाव नामा मजिय' इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल बेबायदि बुंदों। आरो बेनि जि रेन्ज दासिम जोङो मिडियायाव नुनाय बादिब्ला 10,000 किल'मिटार्स। स' 10,000 किल'मिटारनि ओंथिया मा, बेखौ जुदि जोङो 10,000 किल'मिटारखौ जुदि इराननिफ्राय जुदि जखा सुनानै नायोबा बेयो आमेरिकानि निउयर्क आरो आमेरिकानि जि राजथावनि वाशिंटन DC सिमबो सहैगोन। डेट मिन्स इराननि बे मिसाइलनिफ्राय जाबायदि इजराइल, जाबायदि मिडल इस्टनि हादरफ्रा जाबायदि रैखाथि गैया, जाबायदि आमेरिकानि एयार बेस बा जि बेसानो जाया मानो मिडल इस्टआव थानाय बै बेसफोरखौ गोसो बादियै एटाक खालामनाय इराना बे बाराव आमेरिकानि वाशिंटन DC, निउयर्क बादि सिटिखौबो आरो गुबुन गुबुन जेसेबां दिपफोर दङ बैफोरखौबो एटाक खालामनो हानाय जाबाय इराना। जानो हागौ बेबो मोनसे टार्निं पइन्ट जानो हागौ। बे जाहोननि थाखायबो एसे आमेरिकाया एटाकनि सिस्टेमखौ एसे सोलायफिननो थाखाय थांखि लाबाय जानो हागौ। स' माखासे मिसाइला एकदम डाइरेक्ट रेडि जानानै दङ। बै मिसाइलफोरखौ माने बोरैबा जुदि आमेरिकाया एयार स्ट्राइक खालामो इरानाव, अब्ला लोगो लोगो बै मिसाइलफोरखौ 1 सेकेन्डबो खालामालासिनो हगारनो होगोन इजराइलनि सायाव, काटारनि सायाव, अल उदेद एयारबेस, अल आसाद एयारबेस, बिनि अनगायै जेसेबां दङ कुवेत, बाहरेन, काटार, सौदि आरब जेमान दङ, इराक, सिरिया, जेराव एयारबेस दङ, जेराव बेस दङ आमेरिकानि, बैफोर बेसखौ मा खालामगोन, लोगो लोगो एटाक खालामगोन। थाउजेन्डसो बेलिस्टिक मिसाइल, क्रुज मिसाइल, हाइपारसनिक मिसाइल बैफोरखौ खनसेनो लन्च खालामगोन इराना। बे जाबाय इराननि हुमखि। नोंथांमोना सानदों बेखौ आमेरिकानि एयार डिफेन्स सिस्टेमाव लाखिगोन, नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां। एसेबां माखासे हादराव आमेरिकानि जि एयार डिफेन्स सिस्टेम बेयो एसेबां स्ट्रं नङा। बबेबा मोनसे जायगायाव स्ट्रं जानो हागौ, नाथाय एसेबां गासैबो हादराव बे एयार डिफेन्स सिस्टेमा स्ट्रं नङा। नोंथांमोना नुदों इजराइलजों जानाय 12 डे वाराव नुनो मोनदों इजराइला इराननि माखासे मिसाइलखौ डेस्ट्रय खालामदों। नाथाय थेवब्लाबो माखासे माने नङाबाबो माने 4, 5, 10, 20टा
बै बिनिख्रुइ बांसिन मिसाइला मा खालामदों इजराइलाव स्ट्राइक खालामनायाव साक्सेस जादों। इराननि एटाकखौ माने होबथाजोबनो हायाखै इजराइला। इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोर सलिड, जोबोर माने गोख्रों होननानै बुंनाय जायो, नाथाय बेबो लाखिनो हायाखिसै। अब्ला बिनि कम्पेरिजनाव जुदि इउनाइटेड आरब एमिरेट्स, बाहारेन, कातार, सौदि आरबाव जुदि एटाक खालामबा बैफोरथ' इजराइलनिखौ बहुत गेदेर हादर। स' बै गासैबो जायगाखौ माब्लाबाबो प्रटेक्ट खालामनानै नङा आमेरिकानि थार एयार डिफेन्स सिस्टेमखौनो बुं बा पेट्रियट एयार डिफेन्स सिस्टेमखौनो बुं बा जि एयार डिफेन्स सिस्टेम लाखिनानै दोना मानो बेहाय गासै फेलें जागोन। स' बेबायदि बेबादिनो जानो हागौ आमेरिकाया होल्ड खालामथ'दों, पज खालामथ'दों बे एटाकखौ, बेबो जानो हागौ। स' जियानो जाया मानो रासियानि मददाव इराना बे बेलिस्टिक मिसाइल टेस्टखौ इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल टेस्टखौ खालामदों होननानै मिथिनो मोनदों। बिदिब्ला बेनि ओंथिया जाहैबाय मा, बे इरान आरो आमेरिकान दावहायाव चाइना आरो रासियानि एन्ट्रि जाबाय। ओरैहाय नर्थ करियानि हुमखिखौथ' नोंथांमोना नुगासिनो थादों। जुदि इरानाव एटाक खालामो, एयार स्ट्राइक खालामो, जि एटाक खालामो मानो आमेरिकाया मा खालामगोन, नर्थ करिया डाइरेक्ट आमेरिकानि सायाव जेबो गोनो गोथो जायालासिनो मिसाइल हगारनानै होगोन बा आमेरिकानि बबेबा बेसखौ एटाक खालामगोन। बे जाबाय नर्थ करियानि हुमखि। जानो हागौ बैफोर हुमखियाबो एसे खामानियाव फैदों जानांगौ। बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय, जाय इरानखौ आमेरिकाया हुमखि होबाय थादों, बे बाराव आमेरिकानि मोनसे बा मोननै जायगाया बे बाराव माने बासिनायनि चान्स गैया। माखासे जायगा बासिनानै थागोन, नाथाय मोनसे मोननै जायगायावथ' इराना मोनसेबाबो मिसाइलखौ स्ट्राइक खालामनायाव साक्सेस जागोन। नोंथांमोना नुदों सिगांनि समाव इराकखौ एटाक खालामदों, आफगानिस्तानखौ एटाक खालामदों, सिरियाखौ एटाक खालामदों, आरो आफ्रिकानि गुबुन गुबुन हादरखौ एटाक खालामदों। बहुत बोसोर सिगां भियेटनाम एटाक खालामदोंमोन, बहुत बोसोर सिगां नोंथांमोना म्यानमार एटाकखौ नुदोंमोन आमेरिकानि। नाथाय बैफोर हादरा बेबायदि मिसाइल पावार गैया, बेबायदि मिसाइल पावार गैया। आरो इरान बादि मिसाइल पावार थानाय हादरजों दिनैसिम बिसोर दावहाखौनो नांफेराखै। स' बिनिखायनो जानो हागौ बे बाराव आमेरिकायाबो खायसे मिसाइल एटाकजों मोगा मोगि जानो गोनांथि जानो हागौ। नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, दिनैसिम बुहुमाव इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ होबथानो थाखाय एयार डिफेन्स सिस्टेम दं होनना बुङो, नाथाय नोंथांमोना आं रियेलिटिखौ बुंनि, दिनैसिम ICBM खौ इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ होबथानाय जेबो एयार डिफेन्स सिस्टेम मोजाङै गैया। जुदि नोंथांमोना मोनसे एग्जाम्पल होयोबा, जुदि मोनसे ICBM हगारोबा बेखौथ' माखासे एयार डिफेन्स सिस्टेमा माखासे लेयाराव बेखौ होबथानो हानोबो हागोन। नाथाय खनसेनो जुदि 50, 60, 100ता जुदि ICBM हगारनानै होयो, बै ICBM खौ रासियाथ' बाद दोन, चाइनाथ' बाद दोन, जोंनि इण्डियाखौ बाद दोनबाय आङो, फ्रान्स, इजराइलखौथ' बाद दोनबाय, आमेरिकायाबो बेखौ होबथानायाव फेलें जागोन। इम्पसिबल। माने ICBM नि स्पिडा माने इमान हाई, आरो माने अख्राङाव थांनासो फैगोन ना बेयो। आरो जेब्ला टार्मिनेल स्टेजाव फैगोन, बे जेब्ला लेन्ड खालामफैगोन बै हाथियारा, बै समाव बिनि स्पिडा आरोबाव बांबावो, आरो बै समाव बिनि साइजआ फिसा जाबाय। फार्स्टनि समावथ' रकेटआ जि रकेट स्टेज थायोना मोनथाम मोनब्रै, बै स्टेजाव गुगाना थांनानै मा जायो, मिसाइला फिसाथार जायो, जायखौ माने रादाराव लकेट खालामनायाबो एसेबां इजि खामानि नङा। स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय ICBM आ मा बुस्थु। स' ICBM नि दारै जायखिजाया पावारफुल हादरखौबो मा खालामनो, गंग्लायनो गोनां बाध्य खालामनो हायो, आरो बेनो जादों खोमा। नाथाय जों मिडियायाव नुनो मोननाय माखासे पइन्टफोरखौ नोंथांमोननो बुंनि, मा जाहोननि थाखाय बे एटाकआ एसे हल्ड जाथ'दों। माने मिडियायाव नुनायसो, आंनि बानायनाय नङा बेयो। मिडियाफोराव खौरांफोराव नुनाय बादिब्ला, जुदि एयार स्ट्राइक बा एटाक खालामबाबो इरानाव आली खामेनेइखौ बिबाननिफ्राय होखारनो हानाय नङा, बिखौ माने गादिनिफ्राय होखारनो हानाय नङा। मानोना लासै लासै इरानाव जि प्रटेस्ट सोलिबाय थादों बे खमिलांबाय, आरो बेबायदि जुदि आमेरिका एटाक खालामबा इराननि मानसिफोरा मा आली खामेनेइजों सापर्टआव फैगोन। आरो पाब्लिक सेन्टिमेन्टआ जुदि आली खामेनेइजों थायोबा माब्लाबो नोंथाङा बै हादरखौ एटाक खालामनानै फेजेननो हानाय नङा। मानोना मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना ध्यान हो, इराना एसेबांबो फिसा हादर नङा, जायनि हा खालिया प्राय 23 एसे बावगारबाय 23 लाख सामथिं बर्ग किल'मिटार जानो हागौ। स' बहुत गिदिर हादर बेयो। स' एसेबां गेदेर, पपुलेसनाबो 5 crore बांसिन जागोन एसे। स' एसेबां गिदिर मोनसे हादरखौ जुदि पाब्लिकआ बेजों सापर्ट थायोबा नोंथाङा एयार स्ट्राइक खालामनानै बै हादरखौ फेजेननो हाया। नोंथांमोना सानो एयार स्ट्राइक खालामनानै मोनसे हादरखौ फेजेनबाय, नाथाय नोंथांमोना मोनसे फिसा एग्जाम्पल होनि, हमनानै लाबाय जोंनि भारत बादि हादराव, पाकिस्तान बादि हादराव आमेरिकाया थिगसे एयार स्ट्राइक खालामबाय। बै एयार स्ट्राइकजों बै हादरखौ माब्लाबा फेजेननो 140 कौटिनि हादर इण्डिया, बेबायदि हादरखौ नोंथाङा एयार स्ट्राइकजों जेबो लोरि होनो हानाय नङा। स' बेबायदि ओंखायनो एयार स्ट्राइकजों जोबोद माने फिसा फिसा हादरफोरखौ, दुरबल दुरबल हादरफोरखौसो मा खालामनो हायो, फेजेननो हायो। स' जानो हागौ आली खामेनेइजों
पाब्लिकआ दङ पाब्लिकनि माने सेन्टिमेन्टआ दाबो दङ बिनिखायनो एयार स्ट्राइक खालामनायनि उनावबो बेखौ गार्डिनिफ्राय होखारनाय नङा जानो हागौ बिनि एडभाइजारा बे एडभाइसखौ होदों जानांगौ बेबो जानो हागौ आरोबाव मोनसे नैथि जानखौ ओरैबायदि बुंदों नैथि जान ओरैबायदि बुंदों जुदि इराननि सायाव एटाक खालामबा टार्गेटेड एटाक खालामबाबो मा जानो हागौ बे एटाकआ जोबोर गिदिर स्केलालागै बांनो हागौ रासिया आरो चाइनानि एन्ट्रि जानो हागौ आरो रासिया आरो चाइनाया बे दावहायाव जुदि बारसोमबा जाबायदि इउक्रेन रासियानि दावहाया दिनैसिम आमेरिकानि मददनि थाखाय जोबनायनि थाखाय बेवहायबो बेनो जागोन आमेरिकाया बे दावहाखौ गिलु बालु नांगोन नाथाय रासिया आरो चाइनाया लोगो नांनानै सापर्ट खालामबाय थागोन इरानखौ आरो बे दावहाया माब्ला जोबगोन बेनि टार्गेट थानाय नङा आरो जोबोर गिलु बालु महर लालांगोन बे दावहाया बे जानि थाखायबो बे जायाखैबो जानो हागौ बेबायदि बुंदों एक्सपार्टफोरा बे निउस मिडियायाव नुनाय आरो ओरैबो जानो हागौ मा खालामदों इराना मोननैसो गुबुन गुबुन टाइपनि मिसाइल प्राय थाउजेन्ड्सनि खाथि मिसाइलखौ बेलिस्टिक मिसाइलखौ क्रुज मिसाइलखौ हाइपारसनिक मिसाइलबो होनना बुंदों बेखौ मा खालामदों रेडि मडआव दोनदों जुदि एटाक खालामनाय लोगो लोगो मा खालामगोन इजराइलनि फारसे बेखौ लन्च खालामगोन आरो गुबुन गुबुन मिडल इस्टनि जायफोर हादराव बेस दं आमेरिकान बैफोराव लोगो लोगो लन्च खालामगोन थाउजेन्डसो मिसाइल बा बिनिख्रुइ बांसिन जानो हागौ नाथाय थांनाय 12 डे वाराव इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा जाबायदि जोबस्रांदों बै एयार डिफेन्स सिस्टेमा दाबो इजराइलना रेडि गैया बिनिखायनो बे दावहायाव आमेरिकायाथ' जेबो जानाय नङा आमेरिकायाथ' बहुत गोजान नाथाय बे दावहायाव जुदि बेबायदि दावहा जायोबा इजराइला जोबोर गिलु बालु खहा जानायनि चान्स दङ खारन बिसोरनि एयार डिफेन्सआ कमप्लिटलि डेस्ट्रय जानानै दंखायो दुरबल जानानै दंखायो बेबो मोनसे जानो हागौ मासे खौराङावथ' ओरैबायदिबो नुनो मोनदों बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बेखौ एसे होल्ड खालामथ'नो थिनदों बेखौबो जों मिथिनो मोनदों स' बे मोनसे जाहोनखौ जोङो मिडियायाव नुबाय थादों आरो बिनि सोलायै बिथांनि एडभाइजारा जायफोरा आर्मिनि हेड बिसोर बुंदों मा सिआइएआ बुंदों मा जे बेखिनि समाव हाथियार जमा खालामनानै लाग्रो बैहाय साबमेरिनखौ लानानै फै एयारक्राफ्ट केरियारखौ मिथिनाय बादिब्ला रजभेल्ट आरो आब्राहाम लिंकन जि एयारक्राफ्ट केरियार बैसोरो सफैबाय खाथियाव इरानखौ माने लैथोथिं माने एसे बेंनाय बायदि जाहैबाय आरो माखासे आर्मिफोरखौ बेहाय लानानै फैदों फर्सफोरखौ लानानै फैदों हाथियार जमा खालामबाय थादों बेनि उनावसो एटाक खालामनाया मोजां आरो बेबायदि खामानिखौ दा मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो हमनानै ला इरानाव आर्मिखौ डेप्लय खालामबाय आमेरिकान आर्मि डेप्लय खालामनायनि उनाव मा जागोन नोंथांमोना नुनो मोनदों तालिबानजों दावहा नांदोंमोन आफगानिस्तानाव नोंथांमोना नुनो मोनदों ओरैहाय ISIS जों दावहा जादोंमोन बैफोरो मा टाइपनि बेफोर गासैबो टेररिस्ट स' टेररिस्टफोरनियाव एसेबां हाइटेक ट्रेनिं बा हाइटेक हाथियारनि आंखाल नाथाय जुदि इरानाव एटाक खालामबा इराननि आर्मिजों लोगोसे IRGC रिभलिउसनारि गार्ड कर्प्स बिनि 5 लाख आर्मिजों बा फर्सजों दावहा नांगोन जाय कमप्लिटलि ट्रेन मिसाइल ब्रिगेडनिफ्राय लानानै रकेट ब्रिगेड गासैबो रोखोमनि ब्रिगेड दं बेहाय आरो हाइलि ट्रेन्ड आर्मि बियो आली खामेनेनि आन्दाराव स' 5 लाख जुदि IRGCनि आर्मिफोरजों जुदि दावहा नांनो गोनां जायोबा बेयो आमेरिकानि थाखायबो निश्चय मा जागोन एकदम गोथै बारियाव हाबना लानाय बायदि जागोन बे बाथ्राया रोखा स' बिनि थाखाय गुबुन रोखोमै प्लेनिं खालामनांगोन जानो हागौ बेबो मोनसे जाहोन जानो हागौ बाखिथ' नोंथांमोना बुजिखाबाय इउनाइटेड आरब एमिरेट्स गुबुन गुबुन हादोरावबो एटाक खालामनो हागौ आरो बै एटाकखौ आमेरिकानि एयार डिफेन्स सिस्टेमा 50% लाखिनो हानाय नङा बे बाथ्राया रोखा बबेथिं गावनानै हरगोन बेखौ माने मिथिजोबनाय नङा बे मोनसे जानो हागौ ओरैहाय नोंथांमोना हुटिनि बाथ्रा मिथिखागोन बिसोर सापर्ट खालामगोन ओरैहाय लेबाननाव थानाय बिसोरनि प्रक्सिखौ मिथिखागौ ओरैहाय हामासखौ नोंथांमोना मिथिखागौ बैसोर मा जाजोबगोन सापर्ट खालामजोबनानै होगोन जायनि जाहोनाव आमेरिकानि थाखाय मिडिल इस्टखौ रैखा खालामनाया इम्पसिबल जानानै फैगोन बेबो जानो हागौ आरो खाइबार जि मिसाइल दासो नोंथांमोना बुंदोंमोन मासे मिसाइल रेडि बेनि मादाव खाइबार मिसाइला माने एक्जेक्ट एकदम रेडि मडआव दं आरो बै खाइबार मिसाइलजों माने एटाक खालामनो थाखाय थांनाय समाव आल उदेद एयारबेसआव काटारनि आल उदेद एयारबेसआव खाइबार मिसाइल आरो गुबुन गुबुन मिसाइलजों एटाक खालामदोंमोन गिबियाव बुंदोंमोन जेबो खहा जायाखै नाथाय उनाव मिथिबाय कमिउनिकेशन सिस्टेमखौ बै एयारबेसनि जि कमिउनिकेशन सिस्टेम आमेरिकानि कमप्लिटलि जोबस्रांदोंमोन बिदिब्ला एसेबां पावारफुल एयार डिफेन्स थानायनि उनावबो इराननि मिसाइलखौ लाखिनो हायाखैमोन अब्ला बे बाराव बोरै हागोन जुदि खनसेनो माखासे मिसाइलखौ लन्च खालामो जानो हागौ बैफोर माखासे जाहोननि थाखायनो आमेरिकाया बे एटाकखौ दोनथ'दों नाथाय नोंथांमोना दा सान आमेरिकाया एटाक खालामनाय नङा निश्चय खालामगोन बुंबाय थादों जे आली खामेनेनि समा जोब्बाय बियो सासे बेरामि सुबुं बियो गादिनिफ्राय खारनांगोन आरो रेजिम चेन्ज खालामनानै बेहाय गोदान खुंगिरि लानानै फैगोन बे जाबाय डनाल्ड ट्राम्पनि मोनसे समाय थारैनो इरानखौ मिथिबाय थादों इरानाव आली खामेनेया बारा गोबावनि आलासि नंलिया